UPPL এইবাৰ মানে মুৰ্দাবাদ গোবিন্দ মুৰ্দাবাদ UPPL नि सा 27 मददगिरिफोरजों लोगोसे बिबानगिरिफोरा BPF आव हेफाजाब होफैबाय। मा जागोन भैरब कुंड बियाबाव UPPL आ सानफा गुगालांगासिनो भैरब कुंड बियाबाव UPPL नि बिबानगिरि आरो मददगिरिफोरा मोर आखा किन्तु UPPL এইবাৰ মানে मुर्दाबाद गोविंद मुर्दाबाद किन्तु तेखे रिहन सारे सच्चाके जिताबो फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF नि सरकारखौ लाबोफिननो थाखाय भैरब कुंड बियाबाव BPF नि बिजाथि रिहन दैमारिनो भट होनो थाखाय दिनै भरला प्राइमारिनि घाग्रायाव सा 27 UPPL नि मददगिरि आरो बिबानगिरिफोरा रिहन दैमारिजों आखाइ हमफैयो। किन्तु रायजोर कारणे कुनु हान्थिया हानाय तेवबिलार कारणे गोविंद सार कारणे प्रमोद सार कारणे हान्थियायसे किन्तु आमार कारणे रायजोर कारणे हानाय। दिनैनि जयनिं हाबाफारियाव रिहन दैमारिजों लोगोसे भैरब कुंड ब्लक BPF नि आफादगिरि सनेश्वर औवारी आरो बारग' MCLA मुस्रि रिफेन दैमारि बिथांमोना बाहागो लायो। আজি মই हुक पाइছোঁ बहुत आनंद पाइছোঁ BPF मैं 5 बছर एरि आन पार्टी मैं गई UPPL पार्टी किन्तु UPPL पार्टी जी डिपुटी सार गोविंद भाल काम करा नाय आरो जीवनर हि काको माने रायजो शांति करिब नोवारे निजर कारणे चाइ गतिके मैं आज BPF आको आगबारि आहिलो किय मैं UPPL गईसिलो रायजोर उन्नति हब रायजोर शांति हब बहुत एनेक माने बहुत कथा कले आमाक आमी शांति आहिलो शांति आहिल किन्तु रायजोर कारणे कुनु शांति आहानाय तेवबिलार कारणे गोविंद सार कारणे प्रमोद सार कारणे शांति आइसे किन्तु आमार कारणे रायजोर कारणे हानाय। गोविंद सार केतेও माने तेव आरो এইবাৰ भैरबकुंड समष्टि निजितिब मैं पूरा इटु कওঁ मोर रायजोर कारणे मैं सब जानो मैं रायजोर सब जनके लग धरि सुधि थाको माने सकले BPF इतना भोट दान करि जिताब मोर आशा किन्तु UPPL এইবাৰ माने मुर्दाबाद गोविंद मुर्दाबाद किन्तु आमार तेखे रिहन सारे सच्चाके जितिब और ईश्वरे सहाय करिब और रायजोए सहाय करि मरम करि तेर कारणे कष्ट करि योगदान दिए जिताब रायजो माने एक गुड माने पथत आनिब कारणे मैं इतना BPF आको घुरि आहिलो। दिनै जोंनि भैरबकुंड ब्लकनि थाखाय गोजोनथाव रादाब दिनै भरला प्राइमारि कमिटि आरो सान्तिपुर प्राइमारि कमिटिनि आन्डाराव दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय फ्रायानो UPPL निमोन दिनै जोंनि हान्जानि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै दिनै जोंनि दोलोआव फ्राय 57 जन दिनै जयनिं जादों आरो जों बिथांमोनखौ गोसो दुंब्रोदै दिनै बरायदों। दा जोंहा फेरेंगा आदा बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों दा गावनि समस्यावनो गावहा अस्तित्व गैयै जादों 14 नम्बर चिरां दुवाराव गेलेया होननानै जों खोनादों आरो दा बिनि मेन जाहोनानो जाबाय बिथाङा जेनगोन 14 चिरां दुवाराव आरो दिनै बिथाङा BPF दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव होनना बुंनाया बे नंखाय बाथ्रा बिथांनि राजखान्थिनि बाथ्रा बियो BPF दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ दिनै सानफ्रोमबो जोंनि BPF राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थिनिफ्राय दिनै 100 हाजार अनजिमानि सुबुंफोरा दिनै जयनिं जादों दिनै BPF राजखान्थि दोला सरकार दागोन बे रोखा जाखाबाय। दा दिनैथ' बिथांमोननि बाथ्राखौ जोंबो खोनाबाय थादों दा जोङो 40टा समष्टियाव 22टा समष्टिनि बिजाथिखौ जों दाखालि 4 आगस्टआव जों फोसावबाय दिनै UPPL आ दासिमबो गावसिनि बिजाथिफोरखौ दाबो फोसावनो हायाखै आरो दिनै जों खोनादों बिसिंनि सिं बिसोरनि गावजों गाव टिकेटनि थाखाय दाङाबाजि जानायखौ जों खोनादों आरो फैबाय थानाय जि बिसायख'थियाव बिथांमोना जुदि बिजाथि डिक्लेयार खालामनायनि उनाव फोसावनायनि उनाव बिथांमोननि गोबां दैदेनगिरिया BPF दोलोआव जयनिं जागोन
दा जोङो स्पेसियेलि लाइमोनफोरनि थाखाय बोसोराव जों 100 कौटि जोङो ITI ट्रेनिं होनानै जोंनि लाइमोनफोरखौ जों संस्थापन होनो नागिरदों आरो बिनि उनाव जुदि नांगौ जायोब्ला जों 100 कौटिनिबो बारा जों बाजेटाव हमनानै जोङो फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ स्पेसियेलि जोङो संस्थापन होनायनि जों थांखि लागोन आरो दिनैथ' जोंहा रायजो राजाया BPF राजखान्थि हान्जायावखौनो सरकार दाजानो लुगैदों आरो जोंनि नीतिया स्पष्ट जोङो रावजोंबो फ्रि फल एलायन्स जों जानो नागिराखै जों आफ्टार इलेक्शन बिनि उनाव जों मा जायो हाइकमान्डआ सिन्था खालामगोन खिन्थु बिफर इलेक्शन जोंहा एलायन्स जानायनि सम्भाबनाया खम आरो रावबो राजनीतिक हान्जाजों जों एलायन्स हयथ' जानाय नङा आरो